खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना दावबायनानै बारलांगोन, गोदान आदब खायदा सोलोंनो खाबु मोनगोन, थांखिखौ होसोनो लामा मोनगोन। वृष राशि मिजिंथिनाया जाफुंसारगोन, मोजां खामानि मावना लानो हागोन, साना गाहामै बारलांगोन। मिथुन राशि लोगोजोंनो फाव फान्दाय जागोन, सानै हयै सुबुंफोरखौ सायख'नांगोन, फोथायथिखौ गावनि सायावल' लाखिनांगोन। कर्कट राशि हास्थायनायफोरा फैमाल थांगोन, दुखु सहायनांगोन, साना गाज्रियै बारलांगोन। सिंह राशि नखरनि सोरबा आंगोनिफ्राय गोजान जागोन, न'आव थानो सुखुयै मोनगोन, लोगोफोरजों बेरायग्लाङोब्ला मोजां। कन्या राशि बादायलायनायाव देरहासार जागोन, दुइसिनफोरनि थुलुंगा जानो हागोन, बयबो मान होगोन। तुला राशि जिंगा खालामनाया बांगोन, जेंनाफोरा जोबनो रोङै जागोन, गोजोन गैयै सान। वृश्चिक राशि खामानि जाफुंसारैयाव गोसोआ बायगोन, जानो लोंनो खहाबै जागोन, देहाया लोरबां जालांगोन। धनु राशि आंगो सुबुंजों सोमोन्दो नागारलायनो हागौ, गावखौनो हारसिं मोनगोन, इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। मकर राशि गोसोनि खोथाफोरा गोसोआवनो थागोन, गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन, साना एरैनो बारलांगोन। कुम्भ राशि सावस्रि जौगागोन, गोसोनि साननाय बादि लामा दावबायनो हागोन, मोजां सान। मीन राशि जेंना जेंसिजों मोगा मोगि जागोन, खामानिफोरा आद्रा थागोन, गोसोआ गिलुं गिलुं मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।